खुलुमबाय बे समाव बड'सानि स्टुडिअ दं आं जोंसार बर'। थुनलाइयानो हारिनि आयना, थुनलाइयानो हारिनि सिनस्रि। बर' थुनलाइ आफादनि 107 बोसोरारि जथुम्माया फैगौ मे दाननि 2, 3 आरो 4 खालाराव सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुसुबारिनि गोजोननि फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंजागोन। बे खेबनि बर' थुनलाइ आफादनि 107 बोसोरारि जथुम्माखौ माहारिनि जथुम्मा सानलायनानै बाहागो लानो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। दुलाराय बर' माहारिनि आफाद बर' थुनलाइ आफादनि 107 बोसोरारि जथुम्माया फैगौ मे दाननि 2, 3 आरो 4 खालाराव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजागोन। भारतनि हादोरगिरि रामनाथ क'विंदआ 4 मे खालारनि गेवलां मेलाव नुजाथिफैगोन, जायनि थाखाय मोनफ्रोमबो बिफाननि कमिटिफोरा जाफुंसार महर होनो थाखाय गोख्रों खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानि खामानि मावनायफोरखौ नायगिदिंफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिथाङा नुजाथिनानै बुंथियोदि बे खेबनि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जोबोद समायना आरो रायजोफोरनि गोसोखौ मुहि होनो हानाय साबना हामना जागोन। भारतनि हादोरगिरि रामनाथ क'विंदआ नुजाथिफैनायजों बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया मुलुगनि दरबाराव सिनायथि मोनगोन। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव गाजा गोमजायै बाहागो लानो खावलायो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे गोग्गाथाव आरो रंजाथाव बर' माहारिनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव भारतनि आथिखालनि राष्ट्रपति हादोरगिरि रामनाथ क'विंद बिथाङा बर' थुनलाइ आफादनि 61थि जि बेयाव जथुम्मा तामुलपुरनि बे गोजोन फोथाराव जानो थांगासिनो दङ। 4 मेयाव बिथाङा बेयाव बाहागो लागोन, जि गेवलां मेल दङ अपेन सेसन। आरो मिथिनो मोननाय बायदिबा सानजौफुनि 10 बाजियाव बिथाङा सफैगोन। आरो बेबायदिनो गासै रायजो राजाखौ बाहागो लानो थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो रिसेपसन कमिटि, बिटिआर सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद गासैनिबो कालेक्टिभ माने एफर्ट्सनि गेजेरजों, नाजानायनि गेजेरजों बेयाव प्राय माने 1 लाखनिख्रुइबो बारा रायजो राजाखौ बेयाव बाहागो लानायनि थाखाय हांख्रायनाय जादों। आरो बिथांमोनखौ फैनायनि थाखाय जिखिनि बेबस्था, एरेन्जमेन्टनि गासै बेबस्थाफोरखौ रिसेपसन कमिटि आरो गुबुन गुबुन जायफोर साब कमिटिफोर दङ बिथांमोना खालामदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 61थि जि बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा, बिनि थाखाय आङो गिबियावनो हामलायनायखौ आं बावबाय। आरो बेयो जोंनि मोनसे जारिमिनारि जथुम्मा जागोन, खारन जोङो गोलाव सम बर' थुनलाइ आफादनि माने जारिमिनाव, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव जों नायोब्ला नुगोन जे भारतनि बेबायदि राष्ट्रपति बा हादोरगिरिया बेबायदि फैनाय बेबायदि एग्जाम्पल गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा 2011आव भारतनि बारग' राष्ट्रपति डक्टर एपिजे आब्दुल कालाम बिथांखौ बनरगावनि जथुम्मायाव जों लिंदोंमोन, जेराव 70,000नि बारा फरायसा फरायसुलिफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन। बिथांखौ जिहेतु पिपल्स प्रेसिडेन्ट होनना बुंनाय जायो। आरो रामनाथ क'विंद आथिखालनि भारतनि जि हादोरगिरि दङ, बेखौ जोङो नैबे तामुलपुरनि गोजोन फोथाराव मोननो थांगासिनो दङ। आङो खावलायगोन जे गासै बर' आइ आफा रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारि गासैबो जाहाथे बेयाव बाहागो लाफैगोन। बियो अकल थुनलाइ आफादनिल' जथुम्मा बेबायदि बेयाव साननांगौनि बाथ्रा गैया। बियो जोंनि ओनसोलनि माहारिनिनो मोनसे गेदेरथार मोनसे जाफुंसार जथुम्मा हिसाबै जों बेयाव बाहागो लानांगोन। आरो थुनलाइ आफादनि गासै जिफोर सावरायनांगौ दङ, सेमिनार, बिजाब बेखेवनाय आरो गुबुन गुबुन हाबाफारिफोर दं, बेफोर मोजाङैनो जाफुंसारदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दिनै गासै बेयाव जिखिनि एरेन्जमेन्ट, बे अखानि बोथोर, बारहुंखा सोलिबाय थादों, बोथोरा जोंखौ बेबायदि खोब खाब जाहोआखै, थेवबो प्रिपेरेसना मथा मथि माने बे चेलेन्जिं थासारिनि गेजेरावबो सोलिगासिनो दङ आरो बे जाफुंगोन। भलन्टियारनिफ्राय लानानै बेयाव गासै जिखिनि जोङो माने बिबान लानांगौ दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय, बे जथुम्माखौ जाफुंसार खालामनायनि जेसेबां हाबाफारिफोर जोंनि रुजुनानै लानांगौ बा जोङो भलन्टारि मावना होनांगौ, बे बिथिंखौ रोखायै आबुङै खालामनो थाखाय आङो बेयाव खबर लाफैदों। जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर साब डिभिजननि सिङाव
बा तामुलपुर जिल्ला एडमिनिस्ट्रेशननि सिङाव थानाय जोंनि गासै आन्चलिक कमिटिफ्रा बेयाव नांफागासिनो दङ। मिजिंथियो जोङो बिनिख्रुइ रासिन आरो बांसिन नैबे सानथाम सानब्रैनि गेजेराव हाबा मावनानै बेखौ जाफुंसार होनो हागोन। आङो गोजोननायखौ फोरमायबाय। गोजोन्थों। सोलोंथाइनि बिथिङाव आरो साख्रि थिसनथाइ होनायनि बिथिङाव बर' मिडियामनि थाखाय बे माबायदि बिथांखि लागोन होननानै नोंथाङा बर' थुनलाइ आफादनि जि जुथुम्मा, बे जुथुम्मायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन जिखिनि माहारियारि आफाद दङ, जोङो एलाइड अर्गेनाइजेसन, जोंनिफ्राय थान्दैफोर जिल्ला आफादनिफ्रायबो फैयो आरो मिरु आफादाबो जों बाहागो लायो। आरो गोबां थुनलाइ आफादनिनो प्राइमारि कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटिफ्रा थान्दै हिसाबै बाहागो लायो। आरो बर' हारिनि गासै जेंना जेंसि, बर' मिडियाम, बर' राव, बे गासै थासारिखौ लानानै बर' थुनलाइ आफादनि जुथुम्मानि जि थान्दै मेल, बेनो मोनसे हाइस्ट फराम। आरो बे हाइस्ट फराम हिसाबै बेयाव बर' मिडियाम आथिखालनि जि थासारि आरो बिनि जौगानाय, बिनि माखासे जेंनाफोरनि सायाव जोङो जेब्लाबो सावरायबोदों, सावरायलांबाय थानांगोन। नाथाय सलुसननि जिखिनि बेला, बे बिथिंखौ लानानै जोंनि काउन्सिल, बड'लेण्ड काउन्सिल सरकार, आसाम सरकार, बिथांमोनजों जिखिनि जोङो इनिसियेटिभ लानांगौ, दा जोंहा 6.3 बिटिआर सुक्तिनि बायदियै कलेजनिफ्राय लानानै लवार प्राइमारि स्कुलसिम जि प्रभिन्सियेलाइजेसननि जि बेबस्था दङ बा बेयाव दफा दङमोन, बेयो खोब डिले जादों, बिराद स्ल' जादों। आरो नैबे बाजेटआव 10टा कलेज लानो होननानै आसाम सरकार बाजेटआव बुंदों। जोंनिफ्राय बुंनाय जादोंमोन जे 26टा कलेज लानांगौ। आरो जों बुंदोंमोन जे गुदि फरायसालिनिफ्रायसो प्रभिन्सियेलाइजेसनखौ स्टार्ट खालामनांगौ। नाथाय आसाम सरकारा कलेजनिफ्रायसो डाउनथिं फैनो नागिरदों। दा बे बाथ्राफोरखौ लानानै जोंहा रायलायनांगौ दङ। गुबुन फारसेथिं सरकारि स्कुलाव फरायसालिनि संख्या खमायलांदों, स्कुला थैलांगासिनो दङ, स्टुडेन्ट खमायलांनानै स्टुडेन्टनि संख्या खमायलांदों। आरो बिनि बेलायाव दिनै एमालगेमेनेसन खालामनो नागिरदों, मार्जार खालामनो नागिरदों। आरो बेखौ जोङो दिनै बन्द' खालामनाय जाबाय सरकारजों रायलायनानै। थेवबो दिनै टेट गोबां क्वालिफाइड टिचार्सफोरा दाबो एपइन्टमेन्ट मोनाखै आरो स्पेसियेल टेट खुंनो गोनां दङ। गोबां माखासे जेंनाफोर दङ कलेजफोराव, इउनिभार्सिटिफोराव पस्ट ग्रेजुएसन खालामनायनि बेलायावनो होन, गुबुन गुबुन माखासे बिथिंफोरखौ जोङो सुस्रांनायनि बेलायाव खोब प्रएक्टिभ डिसकासननि गेजेरजों नैबे डेलिगेट हाउसआव जोङो डिसिसन लानो हागोन। आरो थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, जोङो सोलोंथाइ, बर' बिजों आरो बर' मिडियामनि जि क्वालिटि इडुकेसन, गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै कमप्रमाइस खालामाखै। जों खोब पजिटिभलि जयेन्टलि जों खामानि मावबाय थादों। दा बेखायनो नैबे डेलिगेटआव जायफोर बाथ्राफोरखौ जों सावरायनांगौ दङ, खुनु मोनसे बिन्दोखौनो जोङो दोनाबासिनो गासैबो बिथिंखौ जोङो तन्न तन्नयै सावरायनानै जेसेबां जेंना दङ भेन्सार स्कुलनि जि प्रब्लेम आरो गुबुन गुबुन जिखिनि प्रब्लेमफोर दङ, बेखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो बेयाव थांखि जोङो आजावगोन बा थांखि दैखांगोन। गोजोन्थों।